खुलुमबाय। आंनि मुङा पुलानि मुसाहारि, गामि जोंमाफुरि, जिल्ला चिरां। बैसोआ 20 बोसोर। खन्थाइमाला इउटुब चेनेलनि बानजायनायाव अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लाबाय। खन्थाइनि मुङानो जादों अननाय। अननाय बिखायावसो दुब दुब माइ सौबाय। आंनि इसिं गोरबोनि अननायाबो बाहेरायाव आगान सुरलांनो लामा नागिरबाय। सोरबा रजेनि गोथार अननायजों लोगो जाना गोरोबफानानै थानो हास्थायबाय। सिमां मिजिं दं आंहा रजे नोंखौ लानानै सारा मुलुगावनो दाहाल थुंग्रि सिबनानै दावहा नांनो। हाबिलाबो दं आंहा रजेखौ लानानै गोजान लामा हान्थिलांनो। जिउआव सुखु दुखु रानलायनानै समायना रमायना इयुन संसार दालांनो। फै रजे आंखौ थाबैनो लोगो हमफै। आंनि बिखायाव गोजोनै उन्दुलांना सिमां रनसायफै। गोरबोआव उसिफावजासे अननाय होगोन आं नोंनो। नोंनि गोथार अननायखौनो सान हर आंबो नेनानै दं।